Belakang tongkrong zawang, belakang hambai sini CM no, tini ano omohai sujuk ebong jora romani bagai, tini hambai rogo oro, sini asupang, Jutis, Jomatiano, tei sini block president, tei oro temu sini YTF, TWF, president, tei members, jotono Kakaham tei jotono bubagrani mui cobani cibaya parum kebangma tasing sini naimani joto mukhang kisa mogre remjak mutri phailejak tobe jeng mutri phaigengla chini jus tongni nangnai buskangni salo kebangma coba khlaithai tongo o coba chini jara breirok tongnai Jara youth tongnai oro joto phainai regional committee borok nang paiplaya hambai rao karon bubagrani je phan renai abung khan norok aboni bagai norok joto nang paiplaya hambai aparo belai kok speech rogla karon joto bo baksa borok onek kesalni phaijak mai khujak saimano to phano tinio coba khlaitani thangkai tinio bohok mai kerei bongmano tini coba khlain thangkai kebangma chini bisingo जों taminai nijeno sacrifice boma khlainai to oboni bagai tini oro jara phaijak norogungkha chini bubagrani sengkra norogno bobishotni theinangno muthangai narangnai kai chini bubagrabai baksa जों pal khlai fight ma khlainai ebong norog nukha Chini bubagra nia jebabe tok subo kok saka जों joto nukha chini bubagra tamsaba je chini manthai odikar chini tiprasani je demand tongnai o demand ni bagai जों agreement ungkha o agreement maya sak जों coba khlainai o agreement joto din maya toto din जों fight khlainai ebong जों chini bubagra kongno bsawo je जों Elain jengmani porebo jodi chini o manthai dabi mayangkai जों जेकुनो पार्टी bai जों tini hatsara khlaipano chini ti prasani bagai theinani bagai जों samung tangnai hini chini bubagra khau aboni bagai khajani takukte bugro जों alliance kebangma borok bayang mano chini bubagra khau जों tini chini dofani bagai chini jatini bagai जों jehetu theiro manangkai जों बिभिन्न जायगायाव chini je coba o coba na जों मा khlainai khajani takukte bugro tinio chini bubagra bono sawo phari जों thansa ma tongnai o thansa ekdin chini kplai ungnai o thansa ekdin chini tiprasani bagai greater tipraland tongoi phainai takukte bugro aboni bagai o coba no जों hamjagai chini bubagrani loge roi tong kebangma borok tabo chini bubagrana sobainani bagai Cokran doklai tau chini tiprasano obahagi khlaimano aboni bagai khajani takukte buguro जों ma wansuknai chini bubagrani bagai chini dofani bagai bujago chini kupui ojagono जों ma romnai khajani takukte buguro जों tinio belai kepal kaham norongni ojago tini CM unjak o CM no जों keplai khlaiai teibo chini CM ni bisingtei je TTADC choli tongmani norong rugui manka kebangma chini ora phan kri phano প্রত্যেকটা এলাকাও जों डेभलपमेन्ट खालामनायनि बागै चङै दं এবং जों नायो প্রত্যেকটা ত্রিপুরা এলাকাও जों डेभलपमेन्टनि साथे साथे বিভিন্ন যে চিনি ইউথ দंनाय जों বরংनो बाहायके फेसिलिटी रयमानो जों अबनो नायतोबै दं ताकुते बुगुरो अबनि बागै खाजानि ताकुते बुगुरो चिनि चबा पायाको এবং চিনি চবানা খাইনানি বাগৈ जों যত থানসামা দंनाय চিনি বুবাগ্রা লাস্ট ফাইট চিনি তাसिङो जे खरां रसाबै थांनाय अजागा नुखा खोनाखासों जे चिनि अ बुबाग्रानि थैनांनि चबागो जों जत पाल खायै जों खरां तिसावै चिनि बुबाग्रानि लगे मारनाय एवं आनि बिश्वास जों बुसकांनि सालो चिनि बुबाग्रानि बिसिंतिनो चिनि ग्रेटर टिप्रालेन्ड हायाखैबो चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जों मारनाय खाजानि ताकुते बुगुरो चिनि जे ब्लक कमिटि दंनाय अ ब्लक कमिटि उनका जतनि सलाय नांकुबमानि कारण একটা ব্লক যদি কাহাম করংख्लाय তুই দলনাय করंगाय যদি ব্লক যদি जों सेपारेशन हुई थांगला ओ ब्लक कोनो दिन ओ
पार्टी कुनुदिन रागै माया अबनि बागै चिनि TWF चिनि जे युथ दंनाय चिनि जे पार्टी दंनाय जों जत खानसा खायै चिनि बुबाग्राना फान मारनाय चिनि काइसानो लिडार जों बार-बार नो स्पीच न साव चिनि काइसानो लिडार अ लिडार का चिनि बुबाग्रा अबनि बागै चिनि बुबाग्रा न बुस्कांग तनै चिनि जे मानथाय अधिकार न जों एकमात्र दिल्ली पुसाइरो माने चिनि बुबाग्रानि बिसिंतै जों नुखा এই ইলেকশন লোকসভা ইলেকশন সময়বো চিনি এমপি চিনি কৃতি দেবী সিংহ जों रहै मानखा अब चिनि बागै बेलाय कपाल काहाम जों मानसुगो चिनि तिप्रासानि बागै कक सानाय दिल्लीया एकमात्र चिनि महारानी जे तंनाय दिल्ली थाङै चिनि बागै कक सानाय एबं जों मानसुगो फाइनाय जे सालो चिनि जे मानथाय जे ल्যান্ড राइट तंमानि जे चिनि विभिन्न जे फाइनेंशियल तंमानि अरवनो जों माननानै थांगाय चिनि दिल्लीयाव कक सयना नांनाय ताखुते बुक्र अबनि बागै जों बेलाय खैनो कपाल काहाम हिनि वान सुगै मानु चिनि बुबाग्रा जोंबाय बाक्सा पाल खायो चिनि तिप्रासानि बागै चबा खायनानि बागै अंखरका अबनि बागै खाजानि ताखुते बुग्र जों हैप्पी तावनि होनबा चिनि बुबाग्रा से जोंबाय बाक्सा जुदि फाइट खायनांखाय जोंले ताङै चिनि बुबाग्रा बाक्सा फाइट खायमिया नांखाय जों थैरुनाय हनि चिनि बुखाव जों चङै चिनि बुबाग्रा बाक्सा जों मा अंखरनाय अबसे चिनि समाय मावनाय एवं चिनि जे अ लास्ट फाइट होनमानि माया साग जरा चिनि बुबाग्रा साव जे माया साग जरा जों अबनो चिनि बुबाग्रा बाक्सा मार जों रिफ्रिगै मातावनाय एवं चिनि जे आन्दोलन जों जत साइमानु जों दिल्ली थाङैबो आन्दोलन खालायफायका एवं चिनि एग्रीमेन्टनि बागै चिनि बुबाग्रा चायावै तिनियो बरमुरा हाताय कतर थाङै चिनि चबा खालायमानि जों नुखा अबनि बागै खाजानि ताकुते बुग्र चिनि बुबाग्रा से जदि चायावै नोंयावै जदि चिनि बागै फाइट खालायमानखाय जोंखाय ताङै चिनि बुबाग्रा न जों लगे रैमायाव नायबा अबश्य रैमानाय होननानै खान बिश्वास तिनियो अबनि बागै तिनि अ किल्लानि ब्लक कमिटी नरगो वान सुगै मानानाय तिनियो थैगाय थैगा थांगाय थांगा तखन जों बुबाग्रानि लगे तिनि अ ब्लक कमिटी न स्ट्रंग खायै सारा त्रिपुरा राज्यनि अ किल्ला आमचायो जों स्ट्रंग नाय तिनि बुबाग्रानि स्ट्रंग खायै जों मावान सुले खाजानि ताखुते बुग्र अबनो जों सुमाय मातांनाय तिनियो चिनि TWF जारा तंनाय चिनि और जे फाइनाय जत जों पाल बाक्सा खायै चिनि बुबाग्रानि लगे मारनाय एवं जों मावान सुगनाय थैनानि सालो जे चिनि बुसाबुतै रंनो जों काइसा कक साइकेलां मानाय अबंखा चिनि बुसाबुतैनि बागै जों चबा खालायका एवं जे दिन ग्रेटर त्रिपुरा ल्যান্ড माननो अदिनो चिनि जारा लिडार तंना जतनि बुमुं सुइजानाय चिनि हिस्टोरिकल लंनाय अ हिस्टोरिकल चिनि बुबाग्रानि बिसिंतै जों खालायमाननाय हाजारे ताकुते बुग्रो जों तिनियो बेलाय खालायनो एप्रिशिएट दङ जों तिनियो बेलाय खालायनो तंथक जागो तामनि होनबा चिनि बुबाग्रा चिनि हा बुबाग्रा तिनि चबा अंखरजा अ चबाना सक्सेस खालायनानि बागै नांखाय जों थैरुनाय हिनि जे सामानि चिनि बुबाग्रा तिनियो चिनि अ एग्रीमेंट तिनियो जे बुबाग्रा सामानि एग्रीमेंट खालायजागनाय एग्रीमेंट नोंखा तिनियो जों जे बाबे चिनि बुबाग्रा जे बाबे कक साइफैमानि ताबो पर्यन्त सब समय नाङैनो दङ चिनि सब समय चिनि अमित शाह बाय मालायका चिनि मोदी बाय मालायका गोबां मा बरफ बाय मालायै तिनि जे चिनि तिप्रासानि अधिकारनि बागै ककसाका एवं अ एग्रीमेंटनि मुताबिक जुदि उनि आंक्ला जों फाइनाय सिगाङावबो जों चबा मा खालायनाय एवं अ चबा खालायनायनि बागै चिनि ब्लक कमिटी चिनि रिजनल कमिटी जे तंनाय जत पाल बाक्सा खालाय चिनि बुबाग्रानि लगे मारनाय